लोगोफोर बिराद साफा नुदों ना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंनालाय सानफ्रामबो बिदिनोसैना इन्ट्र'आ सोरबाफोर माने गोदानै हाबस'नानै नायदोंबा चेनेलावहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बिराद गोसा सान्दुंआनो लोगोफोर गोसाबाबो अब्लाबो माने बार स्लिउ बारबाय दं आरो लोगोफोर माने बानलुनि अर्डार दं आरो लोगोफोर बानलुखौ माने जा न'आवनो फानो दै लोगोफोर माने फवासेयाव 40 रां करै फानोना ओमफ्राय सोरबाफोर माने फवासे ओमफ्राय सोरबा आधा फवा इफोरबायसाल' आरोना आंना कास्टमारा माने केजि हिसाब नङा दै लोगोफोर ओमफ्राय आं न'आवनो माने माब्लाबा फवासे माब्लाबा आधा फवा इफोरबायसा सोरबाफोर माने लांनो फैबाथाय अर्डारबाथाय माने फानो आरोना लोगोफोर ओरैबायसा थायदोना लोगोफोर ख्रि ख्रिनो नाय नुदोंना लोगोफोर बिराद थायदोना फिसा फिसा आरो बानलुआ गिदिर नङा दै फिसा फिसा नै सेनिफ्रायनो लावा नै सेनिफ्रायनो लावा आरो माने गिदिरबो जाया गोलावबो जाया नै लोगोफोर नै बिनिफ्रायनो माने गेदेरबो जाया गोलावबो जाया देहाय लोगोफोर आंहानि आलौआ ओमफ्राय आङो खाबाय थानोसै र' दायो लोगोफोर बिराद गोसा सान्दुंआ माबार खाना लानोसै थिंथार बबेबा मोनलायलांबायसो लोगोफोर माब्लाबा स्र'नो बाजारावहाय बोरायखौ फाननो होनांसिगोन आरोना उपाय गैया गामियावथ' आरो फानजोबनो हाया नालाय लोगोफोर ओंखायनो माने माबायावनो बाजारावनो स्राय फानहैनांसिगोन आरो खनफा दे होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बे माबा मा होनो बानलु खानायजोंनो स्राय बरायहरना थाबाय आरोना नायहोलांदो होमबा लोगोफोर माबार बानलुखौ खानानै लाबाय आं लोगोफोर बानलुआबो माने आइ बिखुनजो रांगावली लाहानावसो दै लोगोफोर आङो दायो बेखौ माने होनो थांनांगौनो आरो गावसा माने लांनो सोलाबानो ओमफ्रायो लोगोफोर थांहोलांनोसै ओमफ्राय दायो नै आंनि ब्लाउसखौ नोजोर होनो हादों लोगोफोर गोदोनि माने लेस सुनानै गाननायखौ माने दासो आङो माने गोदोनिखौ बुरखांफिनदों आरोना लोगोफोर बिजावजालिया गावनावनो माने सिलाइ मेसिन दङ जिहेथु बिजावजालिया माने बेफोरबायसा सुनानै होदों आरो नै आंनो माने फ्रियावनो गोदोसो माने जि ब्लाउस गांसे बायबानो माने लेस सुनाय ब्लाउस गांसे बायबानो बिबार सुनाय आखायाव फिसा लेस सुना लानाय बेफोरबायसामोन ना लोगोफोर दाथ' आरो बेफोर गोमालांबाय लोगोफोर लेस सुनायफोरा ओंखायनो आङो माने गोजाम फुराना मडेलखौनो माने बहनफिनदो आरो नाय लोगोफोर गांनै सुना हरदोंमोन गोमो गांसे ओमफ्राय गोरजा गांसे आरोना ओमफ्राय बेखौनो स्राय गानखांबाय लोगोफोर थ'दो होमबा होनो थांनोसै आं आइ बिखुनजो रांगावली लाहानो दायो लोगोफोर आइ बिखुनजो रांगावली लाहानाव फैनाय भाजिनो नोंथांमोननो जे आं खोन्थादोंमोन ना इन्दि सि दानायनि ओमफ्राय नोंथांमोना जे बुंबाय थादोंमोन ना इन्दि सि आगर एरबाथाय माने देखाय एरैनाय नोंथांमोना कमेन्टआव होन्दोंमोन ना ओमफ्राय दिनै आं माने आगर एरनायखौ नोंथांमोननो देखायनोसै आरोना ओमफ्राय नै जे बिबनाङासो एरबाय दङ आरो ना दाबो एरबाय दं नै लोगोफोर ओमफ्राय आइ बिखुनजो हाला लोगोफोर बेटारिया खामबायना इना बेटारिया जाला नङाबा हागौमोन दाबो सोंनाय दानायफोराव हायो आरो ओरैनो साला माथाबाथाय बा आगरफोरबाथाय एसे माने बेटारिनि थाखाय एसे माने मा होनो डाउन जालांबाय आरो बेसेरा ओमफ्राय दाबो हायो लोगोफोर ससमा गानबा दाबो हायो एरनो बेफोरखौ पात्ता मोना फिसाजोआ पात्ता मोना नै लोगोफोर ओमफ्राय एरबाय दं नै लोगोफोर बिबोनां सिख्ला एरबाय दं नै ओमफ्राय आइ बिखुनजोआबो हायोमोन आरो एरनो ओमफ्राय दायो दा मेगना बांद्राय माबा जालाना इसोरनिया बुरैबायबो नालाय लोगोफोर ओमफ्राय माने ससमा गानबाथाय एरनो हायो दाबो ओमफ्राय नै फिसाजोआ एरगासिनो गांसे हाबाय ओमफ्राय खानजोल ओंखारबावबाय गान्दैयाव दं गान्दैयाव गाबोन हागोन हाया मा होनदाय सानथामजों हायो ओमफ्राय एरनोनो मोनासै दाखालि बिदिनोसैना सानथामजोंनो हायोनो नै लोगोफोर फैनानै सानथाम थाबबाय आलासि फैबा थाखायोना आरो हागोन आरो हाया हाला जाया बेटारिया गैला नै लोगोफोर माबायसा नुदो नै अरिजिनेल आखाइजोंनो दानाय आरो खुनु माने मेसिन सेसिननि माबा नङा ओमफ्राय खुन्दुङाबो अरिजिनेल नै लोगोफोर बरिया नुदोना ओइ साइडखि खिथिन र' नै लोगोफोर जि बरिया नुखादो ना जि साफा नुदो नै आखाइजोंनो दानाय मस्थ' मिसिं सिसिंनि खुनु माबा गैयाना नै ओमफ्राय ओइ गांसेखौ समायनासिन नुदोना आरो एरबाय दङ नै कालारा बेलेग जाबायना
खायमा होबा मोजां नंगौमोन ना खायमा दैयाव बाराङा आरो इयो दफा मोननै जाबाय बिदि बाराङा खायमा होबा बेरसिनगोन बांसिन डिजाइन बानायाबा जायाना डिजाइन एरबाय थादो आरो एसे बुरजा जि दङ मास मोनसेयाव हाबखांगौमोन लोगोफोर माने नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन ना बियो बिखुमजो निजा नामा ओरै होननानै बियो माने बिखुमजो उन्दैथार आरो निजायानो आरो बियो माने बिदा फंबायनि माबा आरो बिखुमजो लोगोफोर बि माने लास्ट बिखुमजो आरो फंबाय उन्दैथारनि समायनायालाय समायदोंमोन लोगोफोर नाथाय बायनो हाया फैसा गैया दुखिया खाफाल 3000 गाहामनि फालिखौलाय बहा लानो हानो जों बायदि गोरिब गुन्द्रा मानसिफोरालाय ना मा होनो लोगोफोर नै समायनायालाय समायदोंमोन आरोना जि साफा नुखादोंमोन आरो सिम्पोलनो जोङो माने हाबा जानायफोरनो माने बुरै मानसिफोरनो दा इफोरबायसा इन्दि फास्राफोरा बिराद समायोना लोगोफोर थेवब्लाबो माने दामनि थाखायनो माने लानो हाया आरोना आंखौ लादे सोरनिबा हाबायाव नै लोगोफोर बिराद साफा नुदों ना बाराङा माबायदि बाराङा माबायदि बारांखौ बेलेग एरदोब्रा मबाइलाव बै ए ओमफ्राय मोनथाम एरदो बारांखौ ओरैहाय थाखो मोनथाम मोनसे ओमफ्राय इयो ओरै अरजोब्बायना आरो ओमफ्राय इखो नैखो ओरै एरबाय आरो सायाव लाबबावदो आरो ओमफ्य इयो सिनि आगरा इखिनि जाहैबाय नैखिनि इ बाराङानो मुदावफा मोननाय आरो बेबो खेबना होनदों खोमा इनि मोजां नुदो दे एलाय मोजां थांदो मोजां नुदो खेबना होनदां साफा नुदो हाखु दाखु मोनफैलायबाय लोगोफोर ओमफ्राय सानजौफुनि आदार बानायलायनोसै आरो दा ओमफ्राय दिनैथ' माने सनिबार नालाय जेबो जाया लोगोफोर मिरामिससो सनिबार मंगलबार बिस्थिबार मिरामिसानो जाखायोखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनै माने नै जोगोनार गोमोन थाइसे दंमोन आरो न'निनो ओमफ्राय बेखौनो नै सयाबिनजों जोगोनारजों संनोसै आरो ना दोलो दोलोनो ओमफ्राय लोगोसे माने मोननै मोनथामाथ' जाखायोना मिरामिसाव लोगोफोर मोनसेजों माने खहाबा जायोनो इसेबो एरलु एरला गैया नालाय ओमफ्राय लोगोसे माने मैथा बांगालबो एवगोन आं लोगोफोर मैथा बांगालजोंबो सयाबिन एवगोन माने बेयावबो एसे सयाबिन होनोसै मैथा बांगालजों सयाबिन बेनिफ्राय जोगोनारजों सयाबिन आरो ना दिनैनि ओंख्रिया लोगोफोर जायैयावनो मैथा बांगालाबो जि गोजौ जाजोबना दङ नै लोगोफोर माने मैथा बांगालखौनो जाथाराखै दै बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय माने फोनाल' दोनदो आरो ओरैनो ओमफ्राय जानोबो लांफैया न' गाहायनिफोराबो माने बेसे जानोना बालायलाङो गोखै बुस्थुफोरखौ मैथा बांगाला माने गोखैसो दैयो लोगोफोर माने नोङा माबा मा होनो गोफा नङा माने नोङा सालायलांबाय गोफाफा नङा आरोना गोखा नङा ओमफ्राय माने आं बांसिन माने गोखाखौसो मोजां मोनो लोगोफोर बेफोरबायसा माने गोखैखौ मोजां मोना थेवबाबो एसे एवना जानोसै र' जोगोनार ओंख्रियाबो मोनबाय आंना लोगोफोर नै माने मिरामिसखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै संनायखौ देखायलायासै आङो डाइरेक्टनो माने मोननायखौल' देखायनाय जाबाय आरोना ओमफ्राय एसे दै स्रां जाबाय आरो ओंख्रिया ना थेवब्लाबो अरजाला ओमफ्राय नै ओजोंहाय माने मैथा बांगालजों सयाबिनाबो जि बरिया मोनबाय आरोना लोगोफोर माने आं दैसो जेबो होआखै ओरैनो खोबाबनानै फ्राय खालामबाय आरोना जि बरिया जाखाबाय नै मोदोमलायबाय गोखैनो